लोगोफोर जों दा क'क्राझारनि फ्लरिस्ट नार्सारियाव दंफैयो बिमा फिसा जयै आरोना दा जोङो माने बिबार नायनो फैदों नोंथांमोना जायफोर बिबार लाभार अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन आरोना आरो जायफोरनो नांगौ बेवहाय गोबां बायदि बायदि रोखोमनि बिबारफोर मोननो हागोन नोंथांमोनाबो थारैनो जायफोर बिबार गायनो मोजां मोनो बे नार्सारियाव फैनानै लांफैनो हागोन आरो अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै खेबसेबो बरायनाय थाबाय ओमफ्राय माने आङो फिसालाखौ खानाय सिननो फैदोंमोन ओमफ्राय नैबे नार्सारियावसो फैबाय आरोना जोङो फ्लरिस्ट नार्सारि बेवहाय हाबनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय था नैबेयाव पस्टार साजायना दोनदों नै फ्लरिस्ट नार्सारि लोगोफोरनि नैबेयाव लिरनाय दंखायो नै लोगोफोर जायफोरनो बिबार नांगौ सिजन फुल लांफैनो हागोन ना नैबेयावहाय फ्लरिस्ट नार्सारि आरोना कन्टेक्ट नाम्बारबो होनाय दङ नैबेयावहाय ओमफ्राय दा नायनोसै नायदो नै लोगोफोर नोंथांमोनाबो नायफादो आरो जायनो सिजन फुल नांगौ लांफैनो हागोन आरोना नै देरखाजोब्बाय आराम साजायहैनांगौल' आरोना मा फुल मोनथिला आङो नामफोरखौ नै गासिबो प्राइसआ होखाजोबनाय दंखायो माबायदि फुल नांगौ लानो हागोन नै नामफोरखौथ' मिथिला थास' फुल होनो ना मा होनो नामथ' दंखाजोबो गावबा गाव ओमफ्राय नै ओरैबो दङ मोजां मोजां मामि नायफैद' नै बिबारा नै बियो केकटास नै केकटासआ 150 एक्समास केकटास र' ए साजायना लालायथारबाय 700 ना ओमफ्राय नैबेबो 700 जामिरा गासिबो नैबे बगाइनभिलिया पट नै 800 जायनो नांगौ लांफैनो हागोन नै बगाइनभिलिया मा कालारनि नांगौ आरोना मोजां मोजां दङ नै न'आवबो दंना थांबाय आं सिगाङाव औ न'आवबो थांनो गोसोखांदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दा गथ'खौ खानाय सिनसो फैनाय फावैनो फैनाय जादों नालाय ओमफ्राय दा नै बारनानै दङ मोनसेयाव बियो 100 नामा औ खमाव मोनगोन आरो लिरनायाथ' 100 लिरनाय ओमफ्रायो खमाव मोनगोन मेरला कालारनि दङ नै लोगोफोर नायनोबा येल' दं नै वाइट दङ पिंक दङ ब्राउन दङ मोजां मोजां नै बेवहाय 60 दङ आरोना पटआव नङा नालाय बियो ओमफ्राय नै बगाइनभिलियाफ्रा न'आवबो थांनानै लायनो हागोन नै आराम नै बिबारा नै मामि झुमखा सना बायदि नै बिबारा नायफैनाय फिथाइ बायदिबो नुयो बोरैबा सना बायदिबो नुयो ओमफ्राय नै ओरै पिटुनियाखौ आलायनानै दोनबाय नै ओरैजाय लांफैदो साजायहैफैदो जायनो नांगौ आरो दिन्थिबावनोसै आं नै ओरैबो मालाय हेंगिंआव आराम साजायनानै दोनथारदों नै बेवहायबो दङ पिटुनिया मेरिगल्ड आरो फुलि फिसा गासिबो रोखोमनि बिबारखौ मोनजोबो ना मालाय नै दै सारना होदों गाजेनिया नै गाजेनिया 30 रुपिस खमाव मोनगोन आरोना खमावबो मोननो हागोन ओमफ्राय जि मोजां नै पिटुनियायाहाय बे बिबारा बारफुबा बिराद समायसोगारोना नै मा नामथाय बेखौथ' मिथिला लिरनायबो गैया ओमफ्राय नै फिसा व्हाइट कालारनि नामफोरखौ मिथिजोबा खिन्थु फुल गायो आरोना आंबो नैबेबो 30 रुपिस ओइ नै बिबार लाहां जाजोबथारबाय नै मेरिगल्डआ नै आरोबाव लाबोगासिनो दङ बिबारखौ नै एकदम टाबाव रेडिखा आरोना नै थेलाजों थेलासे लाबोबावबाय व्हाइटखौ मोजां मोनदों मामि फिसाया व्हाइटखौ मोजां मोनदोंनो ओमफ्राय खनसे स्राय दिन्थिबावनोसै आरोना लोगोफोर आंबो नायनोसै माखौ लांनाय जायो
नै मेन लामा खाथियावनो आरोना लाबोगासिनो दं न'आवथ' बहुद दंबावो आरोना मा रोखोमनि नांगौ मोनजोबो सिजन लानानै आरो गासिबो बिबारखौनो मोनजोबखायो नोंथांमोनाबो लांफैनो हागोन जा बेलेग बिबारसो लांनो फैदोंमोन दा बेखौ लाबाय नै इ मामा लासै सुना थिखोनाया मामि फिसाया बेखौ लाबाय नै बे अरेन्ज कालारनि मा कालारनि जागोनथाय मिथिला जिहेतु बारथ'वाखै नालाय लाबाय सिगांनि जोलैया गैलाना आंना दायो नै नायफैसोदों मानसिफ्रा बगाइनभिलिया नै गोलाव जाथारबाय ओइ मा उथिं औ रेड औ बगाइनभिलिया खिथादों आरोना थांसै लोगोफोर जों लाखांबाय फिसालाखौ खानाय सिननांगौ औ रेड मा नै बगाइनभिलिया नांगौबा लांफैद' फ्लरिस्ट नार्सारियाव मोजांथार नै बिबारा ओइ खिथागासिनो दं नै खिथागासिनो वाइट कालार ना उनाव बायनोसै मामा जोंहा उनाव बायजोबगोन ना गासिबो कालारखौ पार्पल थांसै दाना दा ओंखारबोबाय आरोना लाबाय जों बेलेग फुलसो लांनो फैदोंमोन थांसै ओमफ्राय बेखौ लाबाय फिसालाया रेडि खालामगासिनो ओइबो मोननै गाहाम लानो हाया आं थाब लागोन ना थाब दोनगोन ना बेवहाय नों आखायाव मोनसे लादो बाबा मिथिबाय नों लानो हाया जिउ नों गेजेरावसो जिरायगोन ना दे गाखोनोसै दुखु मोनसिगोनदांलै बिबारा दुखु मोनसिगोन नै दासो मेन खामानियाव आरो जोंना नै मेन खामानिया खानाय सिनदों फिसालाखौ खानाय सिनगासिनो दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय बाबा सिनजानाय मडेला बास्कार्ट मडेल जाहैदों आंथ' मिथिला ओमफ्राय दा बियो बुंबायखि बास्कार्ट मडेल सिनगोन मामा बेबायदि होननानै थ' सिनगासिनो आरोना माने कमप्लिट जाद्रायाखै नङाबा सिनजानोसै मा सिनजाया जोब्बाय खानाय सिनखांबाय दाना जाग्रा नांगौ जालायबाय नै जोंना थ' मा जायो लोगोफोर जों दा न'आव सफैफिनबाय ओमफ्राय जोंना मेन खामानियानो जाहैबाय फिसालाखौ खानाय सिननायमोन आरोना खानाय सिननायनि सिगां इटिम फारसे थांबाय थादोंमोन आरोना बे थांबाय थानायावनो आंनि गोसोआ चेन्ज जाना नायदो दाना फ्लरिस्ट नार्सारियावहाय हाबनायसै आरो हाबबाय बिबार लाबार नालाय ओमफ्राय जाय बिबारखौ माने आंनि थाखाय नांगौमोन बियो गैया ओमफ्राय आङो दा क्रिसेन्टिमामखौ लानानै फैबाय आरो दा आं नोंथांमोननो खिन्थाफिननोसै ओमफ्राय आंना दा थाब रेडि गैथ'वा थाब रेडि खालामनानैहाय आङो आराम गायनानै साजायनोसै आरो ओमफ्राय बबेयाव दोनदों आं नोंथांमोननो बेखौनो खिन्थानोसै आरोना बिबाराथ' बहुद मोजां दङ लोगोफोर ओमफ्रायहाय माने दा आंहा पारमानेन्ट जायगा खालामनो थाखाय जायगा गैथ'वा थ' बेखायनो आङो लाबोजोबनो हायासै आरोना जेब्ला पारमानेन्ट बिबार गायनाय बा बिबार दोनग्रा जायगा बानायगोन थ' अब्ला आङो गासिबो बिबारखौ रेडि खालामगोन आरोना न'आव जिहेतु आंबो बिबार गायनो मोजां मोनो ओमफ्राय दा माने आङो आफसुस थाबोबाय आरोना बिबारफोरखौ नुनानै आफसुस थाबोबाय ओमफ्राय जाखिनि आं लाबोदों बेखौ आङो थाब रेडि खालामनानै गायगोन मामि फिसाया ओमफ्राय नोंथांमोना नायदो आं बबेयाव दोनदों नैबे अरेन्ज कालारनि आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बेखौ बेलेग कालार जागोन सानदों बेयाव माने बिफांखौ फांनै बायदि मोनदों आरोना बेखायनो आङो बेखौ लानानै फैबाय आरो मोनसेयाव बियो 150 गोग्लैबाय आरो थाबा गिदिर नालाय थाबा गिदिर ओमफ्राय बिफाङाबो फांनै बायदि मोनदां हयथ' फांथाम दं मिथिला दा बियो अरेन्ज कालार आरो बारजेननाया अरेन्ज कालार ओमफ्राय बेफोरबा मा कालार जागोन उनाव बारथारबा नोंथांमोना थारैनो नुनो मोनगोन आरोना माखासे बिबारखौ आङो नैबाव दोनदों आरोना नैलाय बेयाव दोनना होबाय आङो बेयाव दोनथ'नोसै आं गाबोन थाब रेडि खालामनानैहाय
गायनानै दोननोसै आरोना ओमफ्राय बिराद गाज्रि दे बिसोर दाउआ माने एकदम दाउस्रि आथिं जोलैनो दोननायखौ खेबखा जाजोब्बाय बे दाउ मानैया दाथ' नुबाय नोंथांमोना आं बबेयाव दोनदों माने जगार गैथ'वा आरोना थाब आङो गाबोन जगार खालामनानै गायनानै दोननोसै अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै आरो जायफोर गोदानै नायगिरि नोंथांमोनाबो अननानै नुसनबायदोंब्ला माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो जायफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय आंनि दिनैनि बे ससे भिडिअखौ नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय अब्ला नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय ओमफ्राय नै लोगोफोर मालाय आंना फिसालाया दुगैनानै स्राय गस्ला गुदुं गाननानै थाबाय आरोना समायबाय खानाय सिननानै खानाय लावनायावसो एकदम बोरैबा मोनसे नुथारदोंमोन ओमफ्राय बिनानावा चेन्ज खालामाखै दसे थाथ'थोंसै बियो दा चेन्ज खालामना होनोसै आरोना बे दुगैखांबाय नालाय स्र' जाबाय टिभि नायगासिनो आरोना बिमायनि टिभिखौ नै बाहेरायावहाय